सर तिनी जे जॉइनिंग प्रोग्राम हो कोई परिवार रो जॉइनिंग खेला किसा सा बेले ना हम भाई नौनो भाई कवरेज के बमन भाई तिनी गंडा तिसे डिविजन बिसिंगो ओरो बगिरत कॉलोनी हो तिनी कैसा चिने अंचल सनमेलन अबन लगी लगी जों बै गदालै बसकां दिनो तिब्रालेन शान्तानि जुनो चुबाना हिने फाइने रमो लामसुमनि पान्डारो सुंजाजाखा अ पान्डावो चिनिरो फाइमानजा फाइजाक दङ चिनि उ आमचाइनि न दुमुनगर बिएससिनि बिएससि चेयरमेन बरंगना प्रेम साधन त्रिपुरा ब पार्टीनि बेजिएस दङ चिनि सार त्रिपुरानि पार्टी आइपिनि सेन्ट्रल कमिटिनि इनभाइटि मेम्बार बरंगना टिसिएस सार प्रदीप देवबर्मा दङ चिनि आइडब्लिउपिनि सेन्ट्रल कमिटिनि मेम्बार तेउ डिभिजननि चेयरमेन जो बरंगना जो रेनुमाला त्रिपुरा दङ चरणबासी त्रिपुरा चुंतिनि उ पान्डानि बिसिंतै मानखा बगिरत बाय दलपति दुइटा बिसिनि जों 30 परिबारनि 75 बुतार चिनि पार्टीव जों बनो पार्टीनि बाना याफारै जों बनो पार्टीव तिनि लामसबैना हारका जों आशा खायो बसकां दिनो चिनि तिब्रालेन शान्तानि जुनो चुबाना हिने तेबो ओ आमचाइनि बर रक्सनो लगिरनाय जों जतनो साइमानो जे गंडा तिसा डिविजन आगिनि सिमिनो तिब्रालेन शान्तानि बा तिब्रालेन चबाबो बरक बेलायना आगुकजाक जों खाखायो बसकां दिनोबो ओरो तेबो बरक जुनो फान बक्सिनाय हिनै जों उ पान्डान बिसिंतै बनो कबुंबो याफारो ते जों आशा बखायो के चिनि तिनि जे अंचल सनमेलन हयतो जे तिनि बारजाबो याफार जांनाय जों जे फाइनेल न जों खाबायखौबो लामसबो हामबाय सर